जानायानो जानाय दसं खारायखौबो खाथियावनो लादो एकदम स्लिप स्लाब मारिदो उथि नों माखासे साफा खालामनां लिरनो मा एसे आन्दुबाय थायो फेन लगायबाय थायोलै माने फा मियासो फैनाय फैदो बाथ्रा गैया उथि आङो साथि लगायनो माबा मिथिया फ्रिजआ साफा खालामफाय बन जोबलांफाय नङाबा गार' जोबग्रोबाय थानोबो बेफोरबायदि आलाय सिलाय तरमुस दोना सोरनि फ्रिजआ जायो लेथ्रा बाथ्रालाय उथि साफा खालामफाय एथ' बर' खजना गार' जोबगोन उथि आं बाराखौ सैथारा देलै सब खामानियानो हारसिं फ्रिज गार' जोबना बाहेराव बनना दोनहैलां उथि आं हलिनो होदो अखा बोथोर दिनै सान्दुं दुंदों आं साथि लगायनो दे जिरायबा नोङा थांफाय आं मोजां मोनथारा बनना दोनहै दंखलगुरिफ्राव मटराव दे बेफोरखौ लेथ्रा बाथ्रा दा खालामगोन नोङा आं न' लिरनोसै फेन लगायना इयाव थाबाय थागोन नामा नों न' लिरनायाव इनिफ्राय आलाय सिलाय साथि लगायनो दे उथि दे आं बाराखौ मोजां मोनथारालै साथो आंना मोनसे प्रब्लेम जानाङा न' लिरनोसै आङो थाल्लानो इयाव आरो गादलाय गुदलाय फ्रिज माखा बननानै सब लांजोब दै गुसु लोंनाय जाथ'वाखैलै दा लोंना थां एख' दै गुसु लोंना एख' लोंना फ्रिजखौ माने लेथ्रा खालामो आं खालामद' नोंसोरसो न'आव दं सोर सोफैनाय फ्रिजनि माबाखौ तरमुसखौ सोर सोना दोनफैनाय तरमुस सोदो नोंसो साफा खालामनाया नामा नोंखौ सोनांगोन खाय दख' लेथ्रा जायो नालाय बाथ्राखौ मानिया सोरनि फ्रिजआ इदि जायोलै गार' बाहेरफ्राव बानना दोनदो बेखौनो बुस्थु रोङा लोङा माना थांनाय बोसोरनिनो दै खोमा ओरैफोर थांनाय बोसोरनि जायो नामा सोरबा गेजेराव सोदोंमोन आरो थान्दायावल' सोर लोंनो ओमफ्राय ओरैनो आन्दु थाबानो जागोन बेफोर खामानिखौ मावाबा आंबो न' लिरनोसै मोनसे मावबासो हाबाय जोबगोन दिनै सान्दुं दुंदो अखा बोथोरबा हाबा थाखायो फ्रिजआनो अबस्था गैया लोगोफोर न'आव फैना आन्दुना थानो लुगैयो सोरनि न'आ इदि गैराफोरनि बायदि जागायानो थोआ न' रुम फिसा बानायनानै आलाय सिलायनि नोंसा फैसा हरफानायखौ आंबो सेफायथ'वाखैना मोजां होनदे दैसाव 10 लाख फैसा हरनायखौ आंबो सेफायनो मोनाखै सान्दुं दुंदों आसि साफा खालामनाया नोंबो बेग नांफाना हो हेल्प थां आं न' लिरनो नायदों एख' बुस्थु नङा इयो मटराव जनानै हुबाय था मटराव लगायना हो खालामफाय बाल्थिं लाना फैखा न' लिरनोसै आं बेखौबो बायबालाय मा आंहा बहुद खामानि दङ दासो मोजां मोनदो रागा जोंलायदोसै साफा हगारजोब होमबासो दै दोनसिगोन आङो आरो एख' बेदर सेदर एख' सोनोनो मोनला लेथ्रानो फ्रिजखौलाय मानोथो बायद' फ्रिजखौ बायबाबो बेफोरबायदि बुस्थु लेथ्रा साजायनो स्टाइलाव लेथ्रा मोनो नोंसो दोन नालाय नों साफा खालामनांगोन समायसोदोलै न'आव फैनायफोरखौ मावबा मा मावनो मावखानांगोन दे मावबाय था फेन लगायना नांगौ मेन्दार आन्दु जानाय नै लोगोफोर अबस्था बया जाना दंमोन फ्रिजआ दासो साफा खालामबाय गरम बोथोरनि दै लोंनांगो ओंख्रि आग्लायनाय बेदर आग्लायनायफोरखौ सोना दोननांगो गरम मोनजोब्बाय लोगोफोर दुगैलायनोसै दा दुगैनानै आरो मेजेम गोनां जिनिसखौ लाना फैलायनोसै बारु हरदो सेरसेनि दाम इमान खस्थ' खालामबाय सेरसेनि दाम हरदो बिराद खस्थ' खालामबाय आङो अमा बेदर सेरसेनि दाम हरदो बिराद खस्थ' खालामबाय आङो फ्रिजआनि अमान साफा खालामनाय हो इमान खस्थ' गोलोमफुजोब्बाय दे 1 किल' अमा 1 किल' लायनै होख्लायसै लोगोफोर जानांगौ आंहा फैसा गैया गरसेबो दे लाबो खायसो नेवमान फ्रिज नेवमान साफा खालामनायखौनो फैसा नांगौनो बेदर जानो थै आंफ्रा मोरा खायसो खालामफैबाय थानानै थांफिनदो लेथ्रा माथो फैदों बायोलाय माथो फैदो लायाखै आं फैसाखौनो बनाखै आरो इयासो बुखिग्रोदोसो
बहनलायनांगौ नामा फैसा खायसो मोननानै मान हावलायगोन फैसा नांगौनो अमा सेरसे लाबो माबा ना 100 लाना फै नाखौलाय मानो नांबावलाय 500 थांखागोन नादो मैथाफोर जागोन बेदर थानायावनो खालि बेदरबाल' बेदर मियाबो जादो सेरसे होमबा दा बेदर लाबनो मानो ना नांबावलायखो नाखौन दिनै खनसाफोर नावलायदो होमबा ना दा एसे लाबनांगौ फैसा हरब' हेय नो 20 थाखा सरब' ना दा केजि मोना इयाव थांदो नै बासिफोरदो 20 थाखा सरब' आधा केजियाव 120 लायो आं माबादों फैखानाय बायदि मोनद्राबाय नोङो ओइ मानसि दिसथाबनिलै लागाव खारायसे जाखादो खारायसे खाथियावब्लाबो मोजांसिना हो नै अमा आलुदो अमा खारायसेखा एकदम गोमो जालायनाय फेन्टास्टिक खाथियावब्लाबो fantastic. Nih, ada iki. Boiler dakhala dali. Iki oma. Kungkapnya pada isi kunci. Sana. Kezagan. Tasty. Wah, जानाय दसं खारायखौबो खाथियावनो लादो एकदम स्लिप स्लाब मारिदो गोलोम फुजोबदो संजायो हा जादो दे खिन्थु ना एकदम ओइ नै सेमोन बर होगासिनो लोगोफोर जोंखौ जाग्रोजोबनानै लास्टाव खारायखौनो लाबाय खारायखौनो लानानै होख्लायगासिनो मा खालामनांगौ फुङाव जायाखै होबाय आरो होयो बयलार खाला दालि अमा दो आलु ना जा जानायाव एक्सपार्ट दे नों खिन्थु दे मा इफोरलाय सोर खोथानाय मिमिखौनो एफा बुरजा लाबनाय खै पेकेट लाबदो 20 पेकेट गाहाम इसोर फाग्ला जागोनलै नोंसोरो 20 पेकेटल'सो मा 20 पेकेटल'सो इदि जाया इफोर बुस्थुखौ मिथिबाय उदै सानाय जायो मेगिखौ जानांगौ नै मायबा एम्फौ गोलैदो नै इदि है ओरै बुरजा लाबनांगौ जाबाय आरो माथाफोरासो दग जाबाय खोमा नोंसोरो जानांगौबानो एसेबां बुरजा लाबनांगौ जाबाय आरो 20 पेकेट गाहाम मानसि जानाय नालाय नोंसोरो है पारु हौवा हा खासिया एकदम मिमिखौनो 20 पेकेट लाबनानै एवफायदो हा एवबाय थादो आंलाय मा बिहरदोंखाय आं मेगिसो लाबनो होदोंमोन इखो आरो 20 पेकेट लाबनो होदों आरो इखो आङो ओरैनो पेकेट 3 पेकेट ब्रैसो लाबनो होदो नोंनि लादो सब नोंनि लादो बे गथ'फोरखौ बाधा होनो हाबाय आंबो बाय आं बाधा होनांगो मानसिया फैसाया ओरैनो खारा आं इखौ ओरैनो होनफ्लादो मेगिखौ लाबो होनदो पेकेटनि पेकेट 20 पेकेट गाहाम लाबनो हायाखैना इखो आङो बाधा होबाय आं गथ'फोरा अख्रा जालांगोन इदिनो मिथिखा लोगोफोर मोनानि मेगि जालायनोसै ओइ मेन'फा मेगि जाफैदो जाफै ओंखाम सङा हरनि 10ता नङाबा दे मेगि जालायनोसै मेगि
Kenapa? Mimi dengan Migi pai, Romi Mimi ane, ekede pai. Ini apa bro? Ini apa nih? Kota loh. Angkat dulu, halang dia tuh kan mau deh kan. Ini apa bro? Kayak kamu setuju ya nih? Aku pernah lihat ber, kita salam lagi kan tak? Apa nih? Om sama nung apa? Perubahan ini kota ni mah. Angkat mana ini? Siapa lelap di sana? Hah? Di mana? Lelap kuliah? Ang Mimi dulu udah mungkin. Sa? Dulu sa? Kayak rumah tuh. Kamu yang ada jauh. Yang saya itu yang hadin juga bisa dalam bayi zaman siapa? Jangan. Yang kamu itu masalah. Apa belanja? Masa nih pokoknya. Mau dembau apa pak? Bedor, bedor babu. Migi bahasa apa? Migi bahasa kemenang Mimi kesana ya. Sana ekdom. Saya. Angin bustu nunga Mimi ya. Karena belum. Nengkin tuh nih juga. Migi lah pas Mimi. Torla nenggu bayang. Kahro kita nayo. Kena deh baru. Ah. Bayang torla sana leng nek. Ere menini mende na sob bustu kan zawe tapi dia masalah kan. Saya deh. Sahabat sekum mungkin. Uma sahabat saya. Gak balik ke ber. Menini mende na sob bustu ke bidi zawe tadi ba. Sana mana bunga nanga. Si mana za si jeb nasi. Hei. Ansi sana ini ada betul.